bujugo bini oro phailu phathang agi nislai tamo poriborton nong ni mokol beskangono o lama angnubi wana kha o lama ni obostha taw phantangi hai जों बीजेपी सरकार फाइमेन जिमी डेवलपमेंट नि सामं नुगै दङ विशेष করে लामा रंगतेই न কিন্তু অরণ অবস্থা নুগিনাय খুব आंवास वाना खा ताव फान्दा हाय दंख अ लामा रखै ता फान स्नाम जागिया ना स्नामनान लामा गरै ना थाङै सानान जा गरै जों बाबा हायनो गेबला ताबुक नेशनल हाईवे सिस्टम दा तंगा तांगे अ पारनि जागा चिकुन छ लामा स्नाम जागिया पता फानो ना नंनि एमएलए गरै ना सरकार गरै जों सानना सोलोंगिया जों माननानि जागासो सिया जों बर' थांके साबाय दंके माननाय बर' थाङै सानै गाके जों तुबै फै माने आबोसो जों सिया जों शुधु वालायनानै बुलायनानै आरोसो व्यस्त वालाय बुलायनाय जों समयसो बेसे नष्ट खायो बाकी सिनि किछु उदाहरण गया साबो दफाना हामजा गया दं बाखुरो बुखुरो दफाना जों तिप्रासा होननाय रक बुमानि बहन नंफोर फैगोन जों बोसा बोते दं न दफा हामजानाय फोरोंगौ जोंना दफानि बागै माया दफानि जे इमोशन आबो फोरोंना नांलिया जोंथ' आरो जों ताबनो सेगलायो ताबनो सानलायो बुलाय दं बीजेपी नि जे कार्यकर्ता जनजाति मोर्चा हंगासिनि ताबो किसु सिनि तिप्रासा मकलके फन तामनि बागै नों सानमानके जुदा आं सानमानके जुदा दिबा नों बारनि बांलादेश नि बरनो रखायना बागै सानना हायनो बीजेपी वा तंगाय रावबो जों आबोनो दाबि खाय दङ दिना आबोनो जों सामुं खाय दङ मुख्यमंत्री नि साकलाया बांलादेश रंनो रखायनाय आबोके जों सामुं खायमानि दिबा न चिरिकोनि सानका किसि मेन रक सानो जों जनजाति रखारनि बागै वानसो गया आवान सुनि डिफरेंसेस के सकरै एकमात्र कक सालाय मानसि जों फेरो जे बुजुगनाय बताइसा जुदाके बुजुगो जे बुजिनाय बरगो जुदाखेनो बुजियो अ हा सेग्रान साबकिरिया दं दिनि आनि जेनेरेशन तंगै दंफोर आनि नेक्स्ट जेनेरेशन बर तंगाय जों बाबोनो नुवानसुगो कि नर नुवानसुगो एसे नुवानसुगो बर फेरकाबा अर फाय खोनागासिन ताकु खरसानो बुतक खायजा गाने बन तु बुइले तामो डेभलपमेंट सामुखाय माननाय बन बुवा बाय तामो अचिवमेंट खाय थाङाबो सायमानो बुजुगो मिया जों थाङि सयका आसा बारिवो बुजांनाय तो ठीक আছে हॉस्पिटल कलाइथा बिनि नगनि बर काका कक जे बुनाय बबो त तब खर्जा खना ताकु रमजान बिनि नगनि बर बिहि बसा बुमा बर के शान्ति होला तंखना अ अशान्ति तामनि बागै साबनि बागै केबनि कक बाय हायनो जों खायसनाय बेंगला जों जुक्तिनो समावान सकनाय एरिसि फान करा खायनानि जों ममु जोंगो आवन बागै न जोंबो फान बाक्साखौ बासा जा एनएससी और डायरेक्ट फंडिंग अब चीनी डिमांड सिमले डायरेक्ट फंडिंग नि बागै जोंनो केबो साबायना नायया कारण बीजेपी ओ जथेष्ट एमन कार्यकर्ता दङ वरिष्ठ नेता दङ जे बर त्रिपुरानि हिस्ट्री कामके सायमनो त्रिपुरासा ओइ बवान सुना दङ तो जोंनो अब डेभलपमेन्ट नि सामु बासिनि तामो राइट्स दङ अब साना नायया फाइदि आवन बागै न फाइनाय 9 तारिख अगस्त चीनी आगरतलाव जों वर्ल्ड इंडिजिनस डे चीनी जब तो बुकुं बारा बांग्ला बागै तामुन भूमिपत्र इंडिजिनस नाय हानि बोसारो पूरा विश्वव्यापी जदि अ हानि बोसारोनि बागै अ सेलिब्रेशन थाय दंके जोंबो थांनाय जों बोरै रागवा चीनी कामु जुं बायसे चीनी परिचय आवन बागै जों बोरै रागवा चीनी रिगनाय दिसा कानि न थांनाय जोलारावबो जों रिसा फाननाय न थांनाय तामनि बागै जों जनजाति विश्वव्यापी चीनी परिचय अपरिचय दिन जों सेलिब्रेट खायगोन चीनी गोबां राइट्स दङ राइट्स सिना नांगौ जों पारा आजुबे नगा आजुबे बिनि कम बाय वान मच मिडिया ताबु इंटरनेट नि जुग आं सामानि जाया तखना गुगल सर्च खायदि मोबाइल तो स्मार्टफोन जत यागोन दङ गुगल सर्च खायदि सिन ताम ताम राइट्स दं जों साइसि माया जों साइस साइमान दिया जों आबो सिना नांनाय आबन बागै न दाबि न खायाव माके जों पुरा पुरि सिना नांनाय बर थाङि माने आबो साइमान नांनाय ताकुर बुखरो कक बाय सिमेंया सामं बाय सेंगो लामा अंगवा बाय न दिनि मानि थाङो के अ कागज पत्र के शीर्षनि दाम तकला खामो
lama bahasa isan ma bay mana hungke bini office ka sa hin tongla khamon awon bagai na san ma bo ka system ma san nai dabi bo sun nangman dabi bay ma thanglai le bono bui bono to geleng na kere karon nang moti bahasa bui ni boro ya pokron mani nai sengja hake bola lai mani bui no seng jora ri tong mani na bagai je nai di nong ti bahasa yang la share kaya na nijini unnati siwo na nor unnati khaina namo thang hori mani jago se tam ni bagai mani jang na ba all generation e phaine seng agi se huno bui ni buta phai sun thokok jak honai tabunga tangi thokok jak ba seng siang ma bagai seng khoroksa bo sia tai khoroksa bo sia ke toreu Kawan bagai no, antai besi kitu sana thaya, semua lai tu lai thai sagla. Hadi, mana thaya pan sena nango pal sena nango. Kok phala kang kala nok nu kong kai so so bi. Kok phala mu to pha an nu kong o chanting ma hai.